थानाय तालसा आं फेसबुक नाय दं यूट्यूब आं नाय दं स्पेशली थानाय 2 weeks आं कना गोबां मजागावनो invitation हरमानि Khlaijak ningko BJP ningko goमा leader खौनो invite खायगा बियाबा जोंनि मथानिनो पर्सनफोरनो नों invite खालाया खायजागे however जोंनि मथराव वानसुका मोसिन दफानि cost जोंनि दफानि cost नि बायसे मथराव खालाय दं आपनि बगै रिटार्निस खौमा invite खायजागे आपनि बगै जों रिटार्निस चंखा जों मथाङै म cost no सुबायनानै नै आपनि बै नांति नर फाइमानि गोबां बरानो सिंजा विकक सावनों डेभिड मुरा सिंनो दा तुबानानै थांनो एक्चुअली आं बनो तुबानानै फाया आं cost no तुबानानै फायो जोंनि दफानि बगै जे चबा खायनाय जे सपनों थुं BJP phunong thung, Congress phunong thung, CPM phunong thung. A kosole, ang pitching thung. Abuni bagai ang konya ni musumuti ni. Since political parties di phunong thung, mo hai dof hani bagai kobak hai sini ole, kesak ke kerang kufur kosam hiya wei. Buskan kaya ini stana ini ang chong. आंनो बेलाखिन हामबायरिउ दफानि बगै नरमा पहिला हामबायरिउ सामने हिनबा ते आता सारनि से आता के फेमिली रनु के हाइपनो ननो बरम रे सात नम्बर नेसे सारिया बुमुंसे खुदि के हाइपनो तांगै हिमाले नों जे लेभेल एक्सट्रीम लेभेल दफान बगै चबा थायका आं तिनि कक सामबागै अनेक बरक सानाय इको नायदि मलंग बरक बसि बरक आतै हाइ हिनि सानायसि आई डोंट केयर आइसि जो बदनामी होगा देखा जाएगा लेकिन वो बदनामी नहीं जो जाति के लिए अगर बदनामी हुआ तो कोई परवाह नहीं है लेकिन मैं मानता हूँ कि मेरा D.Omthai हमारे लिए हीरो है नेत्री बराबर है 3.5 साल बांग्लादेश के जेल में रहा कालकुठी में रहा लेकिन हमारे लिए त्रिपुरा का कॉस्ट के लिए फाइट किया और आगे भी करेंगे और ऐसा आदमी को हम सैल्यूट करते हैं लेकिन हम भाई आज sacrifice for the fight on I see in our own capacity ang sinia even जों Choba fight on through kita media जों सुबह हरनाय बराबर sacrifice ना खायो I see so sacrifice is sacrifice yes गोबां किचा हिनि करै नों तिनि आदा जिउन फोर हिनि फायका ताले रल नागना ताने लाइका मबो गाइसा sacrifice ना so आं सानो मुसलमान का कोन अफ फादि Debbarma pun, omti pun, ati pun hindaya wei, dofani bagi Choba claimnya dofani cost oleh sen hansang mana ni. Angagi bos hazak tahu bos sanai hansa senggi mania because hansa senggi mania because more as a law of nature. More as a law of nature. Ya ba? जों गोथालायले सामतांमान बियाखौ सामोन गोथावैले जों सामतांनानै नांनाय so हातै दफानि मेटारो हंगाय जों गोथानानै नांनाय आकक जां गोथानानै मुसुमतिनि हातै दफानि बर' बेलाय बेलाय